बुहुमनि गासै बर' रायजो राजाखौ आं खनसे फिन बरायहरनाय जाफिनबाय। दाथ' उफ्रा ना मा खनसे माबाय फिन इलेक्शन जाफिनदोंनो नैबे प्रमद बर'आथ' जोंनिया शिब मोना जायखिजाया शिबफोरा मोननै मोनथाम जायगायाव गेलेनो हायो। ओरैबायदि पावारफुललै जोंनि बिटिसिनि शिबनो मानो गासैबो मोननै मोनथाम जायगायाव गेलेनो हायो। बिनि उनावहाय माने बिसोरना लबिया बारा लबा बारा आरोखि। नै आं मोननै सिटआवबो देरहादों, गोसोब्ला आं मोनथामसिम देरहागोन, ओरैबायदि लेभेलखौ खोन्थानाय आरोखि। नङाला खिन्थु बियो मोनसेखौनो गेलेनांगौ, मोनसेयावनो देरहानांगोन, मोनसे जायगानिल' मोनथारो। नङाला मोननै मोनथामखौ मोनथारा, लाबबो गैया। जेखियानो जादोला पलिटिशियानफोरा गावजों गाव दा नैबे कोक्लाबारियाव इलेक्शन जाफिनदों। बे कोक्लाबारि इलेक्शन जानायावहाय सोरबा UPPLआबो BPFखौ मा खायदायै थगाय थसिब्लाबो बुरखाय बुसिब्लाबो 100-200 होबाय बायनानैब्लाबो बुथुमनानै UPPLआवहाय हाबहोदों। BPFआबो खायदा खुयदा खालामनानै थगाय थसिब्लाबो माबा माबि बुंनानै लाना फैनानै BPFनि आर'नाइ बा नांगोल सावगारिखौ लाहोदों। UPPLआबो दिनैहाय थगाय थसि बुरखाय बुसि बर' जाम्बा जाम्बि बाजाराव थांनायफोरखौ सिन्थाय बुरखाय बुसिनो ट्रेक्टरनि आर'नाइ गानहोदों। बेफोरबायदिखौ नुनो मोनलायगासिनो दं। थ' आंनिब्ला बेफोर इलेक्शना होबाबो मा होआबाबो मा, होनायाथ' होथारखानांगोन सोरबा सासेनो। नों ट्रेक्टरखौ मोजांमोन, नांगोलखौ मोजांमोन, बिबारखौ मोजांमोन, सोरबा सासेनोथ' होथारखानांगोन होनायाथ' बे आरोखि। खिन्थु थेवबो जेरैबायदि नुलायदों एसे इन्टारेस्टिं आरोखि इलेक्शन टाइमा। माने इलेक्शन समाव माने ओरैबायदि इन्टारेस्टिं जायो खोथा बुंनाय बा खोनासंनाय बा बिसोरनि जिखिनि खामानि मावनाय बेफोरखौ नायनानै बा नुनानै इन्टारेस्ट नाङो आरोखि। मोजांबो नाङो मालाबा। जोंथ' आरो नों बिसोरनो सोरबा सासेनो भट होबाबो मा मोननाय, आरो बिसोरबो जोंनो मालाय माथो होनाय। खालि जोंखौ थगायनानैल' थांगोन। जे आमोखा नों आंनो बेबायदि भट हो, नों जुदि आंनो भट बेबायदि होयोब्ला आं नोंनो बा माबा मोनसे नैबे राहा लामाखौ आं खालामनानै होगोन। जेला देरहागोन, जेला पावाराव फैगोन आरो जिरायनो मोनगोन बे गादियाव, अब्लाना नोंखौ सिनायनायबो नङा। खोनानोबो मोनदों दिनै प्रमद बर'आ जोंनि ex-NDP-फोरखौ ओरैबायदि माने लोगो हमनो सम टाइम बेफोरबायदि होआ। सोरनि थाखायथो बेबोलाय गादियावथो जिरायनो मोनदों बेबोलाय। आरो आंथ' जा कयेकजन सोरबा माबा पावाराव थानायफोरजों सोरबा आर'नाइ गानहैनाय मानाय एकदम नंखायथार, लाब गैया। दाथ' जायफोरा आंनियावथ' कमेन्टआव लिरहरो आंबो UPPLआव हाबनायमोन आदा, UPPLखौ सापर्ट खालामो। जे खालाम, सोरबा सापर्ट खालाम, आं बुंनांगौ जेबो गैया। खिन्थु दा थगायजा, आं बेखौ बुङो आरोखि। दा थगायजा। नोंनि भटखौ आदाय खालामनानै लांगोन सोरबाया, नोंनि भटखौ आं आदाय खालामनानै लाबोगोन। आं दिनै नोंनि भटजोंनो लेबेल खालामगोन। आं दिनै नोंनि भटजोंनो, नोंनि आसि बिमानि टिप सहि मारिनायजोंनो आङो दिनैहाय सोरखौबा माबा मोनसे होनबाय थागोन। नोंनो जा आसनि मोननांगौ बेफोर आसनिखौ आं नोंनो होआलाफानो आं दिनै हारसिंनो इउज खालामबाय थायोब्ला मा जानाय? दिनै जों बे गैयै बर' रायजो राजाखौ जुदि बिसोरनिफ्राय जों आदायना खालामनानै लाबाय नांगौ बायदि, बिनि उनाव जों बैसोरनो जेबो होनो हायाब्ला जेबो लाबबो गैया। इलेक्शना जाया नङा जागोन, जाथों, जानांगौबो, जाब्लाबो। खिन्थु जेरैबायदि नुदों लामायाव मैगं लायनो थांनायफोरखौ बुरखायनानै लाबोनाय बा थगायनानै लाबोनाय, मोजां नंथारा बेफोरो आरोखि। जेखियानो जादोला जाय जेरै हागौ थगायनानै लाबोदों, बुरखायदों, आर'नाइ गानहोलायलायदों,
इन्टारेस्टिं आरोखि बिराद मोजां इन्टारेस्टिं जालायदों भटआबोथ' नों सोरबा सासेनो होनांगोन होथारखानांगोन थेवबो बर' रायजो राजाफोरखौ आं खावलायगोन गावबा गावनि भटखौ नायै सानै हयै हो आं बेखिनि खोथाखौ बुंगोन खारन नों सोरबा सासेखौ बुङोब्लाबो दाय इउपिपिएलखौ बुंब्लाबो दाय बिपिएफखौ बुंबाबो दाय बेफोरबायदि खिन्थु आं प्रमद बर'खौ आं बिनि माखासे खोथाफोरखौ आङो रासिन बुंलांबाय थागोन आरो बुंबाय थागोन थ' जेखियानो जादोला बेहायबो इलेक्सननि खेथ्रआवबो थांबावबाय दाखालि जिहेतु कन्ट्रलारनि जाथाय बे जाथायखौ आङो दा मोनायाव खबर लागोन खबर लानानै कयेकथा खोथाखौ बिनि सायाव आं गाबोनो साननै लागातार हगारगोन आं बिनि सायावहाय आरोबाव अदालगुरियाव जोंनि एक्स एनडिपिफोरनि सेंग्राफोरखौ दाखालि जिहेतु मिटिं खालामहैबाय जा बुरखायहैलायबाय बावहाय सुनिल बेंगाया ट्रेक्टरनि सावगारि ग्रोम गावहैलायलायबाय जेन सुनिल बेंगा सारखौ आं सनमान होयो नोंथाङा जेरैबायदि थानांगौमोन बे लेभेलावनो थानो हायाखै हयथ'बा नोङो आं बुंगोन माबा मोनसे पेकेज मोनदों बे पेकेजावहाय जिखियानो जादोला आं बुंनो थांला नोंथाङा एक्स एनडिपि हिसाबै जेरैबायदि गोरायाव थानांगौ बेफोरबायदि थानांगौमोन आं नोंसोरखौ थाजानो लुबैदोंमोन नोंसोर दिनै जोंनिबो मस्ट सिनियर जिहेतु दाखालिफोरबो अदालगुरिनिफ्रायबो ओरैहाय जेरैबायदि खोथा बुंनाय मानाय बै समाव हयथ'बा बि टिकेट मोनाखैमोन जानांगौ टिकेट मोनैयाव हयथ'बा बि एसे खुद्रिना थानानै जाय हक थांदों मोजां मोनदों खिन्थु सानबावनांगौमोन आं बेखौ होनना बुंदों नोंथांखौ बिपिएफआव हाबहोनाखै आं इउपिपिएलआवबो हाबहोनाखैमोन नोंथांखौ जिहेतु दाखालि इउपिपिएलआव हाबहैनाय आं बावहाय साननानै एसे हाबहैजानोसो लुबैदोंमोन खारन नोंसोरो जोंनिबो मस्ट सिनियर आफादखौ दैदेनबोनाय नोंसोरो आफादनि रुल फरमेसन नोंथांमोनानो दाबोनायमोन खिन्थु दा एसे आं थाजानो लुबैदोंमोन आरोखि अन्तत' आंनि खोथाखौ दा सान एक्स एनडिपि गथ'फोरनि खोथाखौ साननानै नोंसोरो एसे जाखिनि थांबाय देरहाबाय बिसोर थाबाय खिन्थु नोंसोर थांनो नांलामोन आरोखि आं बेखौ सानदों आरोखि थेवबो थांनायखौ आं जेबो बुंनांगौ जेबो गैया पलिटिक्स आरो आंबोलाय नोंखौ बादा होनो सोर आंना बेनो बुंनायनि जाहोना जुदि नों आफादनि खोथा थारब्ला आफादनि सेंग्राफोरखौ जुदि थारैनो जुदि मोजां सानोमोनब्ला दिनै नोङो इउपिपिएलआव जयेनबो जाहैनायबो नङामोन जोंनि आरडि फेक्सननिफ्रायबो कयेकजनफोरा थांनोबो हागौ थांथों बिसोरखौ अब्लाना थांनायखौ नायगासिनो दं आङो सोरबा ट्रेक्टरखौ गानहैगोन नामा अब्लाना बिनि सायाव गसंगोन आं आरो बुंगोन आं बुङालाफानो थानो हानायबो नङा नैबे अफ्रिया मोनथिबाय दिनैहाय मोनसे खोथाखौ आं बावबाय थादों बुंनो एसे गुबुन खोथासो फैलाबाय थादों दाखालिहाय अदालगुरियाव दाउ फिसिनाय अमा बोरमा मोसौ माबा माबि गरायनो मैदेरनो बायदिसिना जिब जुन्थु फिसिनायनि सायाव आं मोनसे बुस्थुखौ फिसिनो लुबैदों प्रमद बर'आ होयोब्ला मैदेरखौ फिसिनो लुबैदों आं मैदेर मासे ओमफ्राय गराय मासे फिसिनो लुबैदों बेफोरबायदि आरोखि गरायखौ नांगौ आंनो ओमफ्राय मैदेरखौबो नांगौ माबा होयोब्ला बिनि फिसिनायनि माबा मोनसे पारमिसन दंना गैया दाउ अमा बोरमा गराय माबा माबि जानायनि फारसे दिनै बियो पारमिसन होदों बा फिसिनांगौ होननानै बुंदों आंनो नांगौ मैदेरजों गरायजों मैदेर नांगौ आरो गराय नांगौ बेखौ फिसिनो थाखाय बियो होनो हागोन ना हाया प्रमद बर' आं नोंनाव लास्ट कुइसन बियो गरायखौ जों मैदेरखौ जों नांगौ आंनो मैदेर फिसिगोन मासे गराय मासे फिसिगोन आं बे आरोखि बेखौ पारमिसन नांगौ अमाखौथ' जों आबै आबौआनो फिसिबोखानाय मा फिसिनाय हांसोखौबोलाय माथो फिसिनाय हांसोखौबो जों फिसिनानै टेस्ट मोनबोखाबाय दाउआबो थाखायो जोंनाव हांसोबो थाखायो जोंनाव नों दिनै मासे मानैया जों फिसिनानै गोरोंखा बिदिखौ 100टा फिसिनाय लगे लगे जों अमानि आदारा जों बहा मोनगोन मासे अमा फिसिनायावनो जाहोनायनि थाखाय बेसेबां क्राइसिस 100टा 200टा 300टा अमा फिसिनायनि जाहोनाया आं साबेसे मानसि हाजिरा लानांगोन साबेसे दिनाव साबेसे बिजि थुग्रा डक्टर साबेसे मा नांगोन आंनो नोंहा हिसाब दङ ना बेफोराव आरो खिनायनि दैया कन्टिनिउ दैया गारनांगोन
100टा अमानि खि सुनांगौआ आदार सुनांगौआ धेमालि नङा नों हारसिंनो मावनाया हाजिरा लानांगोन नों हाजिराया साबसे लानांगोन थास' बिसं रुनानै होनांगोन गुन्दै जाहोनाय आदार जाहोनाय 200टानि 100टानि धेमालि खोथा नामा बेफोरनि फर्मखौ होस्लायस्लाय आंनो मैदेर मासे गराय मासे नांगौ प्रमद बर' जिखियानो जादोंला आं बावखिनाव दोनथ'नाय जाबाय जै बर' हारिनि